बिसिना 30 बोसोरावसो हाबा लादां बिमाया मुलिबा रायबाय थायो बिमानैफ्रा ओरै बिमायंफ्रा हाबा लायै दाय जाबाय थायो जे लानो हाया थाखा फैसा गैया बे जोंना हायेन बायै खननाया प्राइभेट मास्टारबो लानो हायो होननाया बिदि जादों दन बस्क'आवबो प्राइभेटसोना खुनुरुखुम लानानै संसार जागासिनो दं गथिखे आंखौ बै समनि सेंग्रा समनिखौ गोसोखांना मोजां मोनो आरो अननानै आङो जोंनि मान गोनां बाथाबारिनि रायजो राजाफोरखौ माबा मोनसे बुजायबावनो निमाहा होदो जायखिया आं खनसै रंजानोसै फैबाय जखन औ दे औ